आखायाव दं नै आइला एसेबां बुरजा फैसा माथो नंदोंलाय बिदा बिराद बुरजा फैसा मोनदों आं बा बान्डोलथार माथो नंदों नोंलाय बैसागु मोसानानै बेखिनिखौ मोनदों आंहा सोरबा 1000 सोरबा 500 होदों गामिनि रायजोफ्रा आरो लोगोसे नखरब्रा मानसिनाबो मोसाबावदोंमोन आङो बिसोरबो हरदों मारै 500 1000 मोनखो नोंलाय आंबो मानसि चालुथारब्रा माहाजोन नखरखौ नायनानैसो मोसाखादों आंबो बा बिदि जायो आरो बैसागु बोथोराव माहाजोन मानसिनि नखरावल' मोसालायनाय आं हारसिंसोना आंहा रावबो हान्जा गैया बेनिखायनो मानसि नायना मानसि मोसाबायब्रा गुड नाइस जब बिराद खस्थ' खालामथारबायना नों हारसिंनो आं बुजिब्ला नोंनि खस्थ'खौ जेबो बुजिया नों आंनि खस्थ'खौबो बुजिया नोङो आंनि दुखु दाहाखौबो बुजिया आं बैसागु बोथोराव बेसेबां मोसाफानो रंजाफानो नंदोंमोन नोंसोरनि थाखायनो आं बैसागु बोथोराव देग्लाय मोजाङै मोसानो मोनाखै बेनिखायनोथ' बुरजा फैसा मोनबायब्रा नोङो जोंजों मोसाफानो मोनब्ला नों इसेबां बुरजा फैसा मोननाय नङामोन ना जो होता है अच्छे के लिए होता है नहीं बेटा नहीं फुसलाबाय नहीं करने का कोई असर नहीं पड़ेगा दाथ' आङो फैसाखौ गान्दु लालायनानैसो उन्दुना थानोसै नायदो नों गान्दु लानानै मोसायोना मा खालामबाय थाब्रा आंथ' नोंनि बिदाना आंखौबो लाफादोब्रा नोंजों लोगोसे नों बे फैसाखौ हारसिं मा खालामजोबगोन बुंलाय आं मा खालामगोन नायबाय थाब्रा पिकनिकआव नुगोन पिकनिकआव दा नों बिदा आंखौ डिस्टार्ब खालामनाङा आं उन्दुनोसै आइला बिदाखौनो लाफाथारला आरो नों हाथफ्ला नों हाथफ्ला होनबाबो सना डायमन्ड लोखि होनबाबो गलिनायाव गैथारालै आं जाबाय हाजो बायदि गोरा अन्थाइजों बुंफबनाय दंफां लाइफांजों बुंफबनाय गोरा मजबुत बांग्रिं फैबाबो गावस्रानो रोङै बेनिखायनो नोंनि खोथायाव आङो गोजावाब्रा दा गोजावा दैद हामालै नों फैसाखौनो सानजोबनो रोङा ना नों मानसिफोरजों थगायजागोन बेनिखायनो आंखौ लाफादोलै हाथफ्ला आंबो फैसा साननो रोंबायब्रा 1 निफ्राय 100 सिम नै सानना खोन्थिनोसै आं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 जाबाय नों बेखौ साननानैल' मा जानोब्रा नों 25 फैसाखौनो सिनायाना मा सिनाया जानोब्रा थाइबा फैसा खुस्रा मोनसे आरो 20 थाखा मोनसेबानो 25 जायो बेखौल'सो मिन्थिगौ दा नों 85 फोरखौ मिन्थियाना बिदा उल्लू बनाने का नहीं काला हुआ तो क्या हुआ उल्लू तो नहीं है ना थोड़ा मतलब बुरखा जालाब्रा दा आं बिनि फैसाखौ बोरै लानो हाबावनो दे साला बिहासो बेसेबांबा बुरजा फैसा मोनगारगारबायलै हारसिं बैसागु मोसानानै बिदा मेगन सादों नामाब्रा आंलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा मेगन सादोंबाबो जेबो नङाब्रा मानसिनि जिउआव मेगन साजानाय मानसिबो थानांगौनो बेनिखायनो मेगन सादा जेसेबां हायो मेगनानो साबाय था गुल गुल गिदिंलायनाय साबाय था थोरा दुस्थ' बिदाखौ लाफालायाखै दा नोङो फैसाखौ बिदाखौ बावगारदों नों आरे आदा नों गावनो आंखौ बावगारदों बैसागु बोथोराव रंजानाय समाव बेथ' फैसाबावसो फैसायावलाय आंलाय नोंखौलाय मानो गोसोआव लाखिनांगौब्रा दा डिस्टार्ब खालामबाय थानाङा आं उन्दुनोसै गासिनो गानो हगारगारगोनलां उदैयावनो फैसा मोननायखाय गावखौनो बिराद राजा सानथारदों बियो बिदा आंखौ गल'ल' नायबाय थानाङालै आं मिसिना थानानैब्लाबो नोंखौ नुबाय थायो माखौबा बेनावसो फैसाया बुरजा आलायथार आरो जों सेंग्रा सिख्लाना बुरजाबाबो खामानि गैयाना जोंना मानसिफ्राबो बुरजा खाना जागोनाबो बुरजा दालाय बिदा आंखौ सैमा बायदि मावरिया बायदि खालामग्राया हामथारदों आंथ' दिनै जिबायदि गोजोन खुसियै उन्दुगोनलै सिमांनि रानिखौबो खाथियाव फैनो होआ आं जै मोजां उन्दुनायनि जै गोसोआ खुसि जानायनि सन्थला खाबाब्ला मोनफैलायथारबाय माथो नों जोंहानावलाय थफिरामजों दाउसो देलायजों लांनो नागिरदोंमोनलै आंखौ न'सिम दोनलांनो दानो न' हाबनो जाथ'वाखै होननानै नोंसानावनो फैफिनबायलां दे फैदों मोजाङानो जाबाय दे नोंखौ मिनिबा बिराद मोजां नुयोलै दुम्फाव दागाबलै गाबबा लेथ्राथार नुयो गाबबालाय सोरखौलाय मोजां नुयो थै गाबनायावबो मोजां नांलायथारगौ आरो सन्थला दुखु दाहा जाबाथाय मोखाङा लेथ्रा जायो ना मायो अरजाथारा दुखु जानो मोनबानो जाबाय दुखु लेने का नहीं दुखु देने का है आच्छा आंखौसो बुंदों होनबा नोंलाय सोरखौ दुखु होफेरखो दुखुआथ' दासिमबो आं रावखौबो दुखु होआखैलै गावसो मोनबाय थायो बेथ' नंखागौ जाय मालायखौ दुखु होआ बेसो दुखु मोनो आरो मालायखौ दुखु होग्राफ्रा दुखुखौनो मोनफिननो नागिरा दानि जुगाव नै गावखौनो साननैसोनि उनाव भगबान जासिगोन बायदिसो मोनलाय लांबाय आं जानोबो हानायथ' आरो भगबान नों मानसिया गासिखौबो मिथिजोबो नङा होनबा दुम्फाव भगबान जाबाथ' मोजांनोमोन आङो दा मानसिसो जाबायना मालाय भगबाना एक्सट्रा दंखायो बिनि जायगाखौलाय जोंलाय बोरै लानांगौ जाखो नोङो एक्सट्रा भगबानब्रा माने गोदान भगबाना रावबो मिथिफेरि आयौ बिदिसो होमबा आंखौ मा भगबान होननानै फुजिगोन मानसिफ्रा देनां नोंखौ दुम्फाव भगबान होननानै खुलुमगोनब्रा जाय नोंखौ फुजियो फुंनि सानजौफुनि मोनानि खुलुमबाय थानांगोन आरो
आयु मानसिफोरालाय माथो खस्थ'सो मोनगोन आंखौ सानसेयावसो खेबथाम गोजोन फुजिनांगौबालाय आरो बेबो सानफ्रामबो गोदान भगबान नालाय फेमास जाजासे नोंखौ बिदिनो खुलुमबाय थानांगोन दा मानसिफोरा मासे इन्टारेस्टिं खोथा रायलायखोब्रा नोंसोरलाय नांगौना नारजि बुदां माने साननैसोनि उनाव दुमफा भगबान जासिगोननो बिदि होननानै अजा बुरि जायाबानो जाबाय आरो आयु हाबाब संख्रि गोबाब माबायदि होनखाथारदों आंखौ माथो होनबावनो आंलाय मानोबा फैयामोनब्रा लोंनो फैदोंबा फै लोंफै दे जासिबाय जेब्ला लोंनोसै आरो हे गसाय खेबसे जासिनाय लोगो लोगोनो लोंनो ओंखारबाय नों नारजि बुदां बेवहायलाय मानि गोमोनायनि खोथा जाखोब्रा आयं गिलास गंसे लाबोलै आयु हायावलाय मानो जिरायखो नारजि बुदां र' आं सियार लायनि लाया हायावनो जिरायथों दामबे दुमबेनो जिराय हायावनो जिराय मानो होनोब्ला बुहुमानो जोंनि न' नङा होमबा अख्राङा जोंनि खम्बल आरो हाया जोंनि बिसना माथो नांबावगौ उन्दु जिराय बेवहायनो जागोन दे सन्तला नोंहालाय मा जादोंब्रा माबाफोर टेनसन नामाब्रा टेनसनखौ बाद होदोलै बेफोरबायदि जानाय लोंनाय समाव टेनसननि खोथा दारायखां जोंहाबा मा जानानै दङ सन्तलाजों आंजों गाबगु खुगु आं गाबनो रोङालै आं जौसो लोंगोन दिनै माबा मोनसे जानानै फैयाखैथ' हाफांजों दोद सोंबाय थानाङालै दानो ओंखारलांफिन गारगोन आं साला नारजि बुदां बेरे खिथुफोर बायदि एसे दांबानो जोनाय बायदि जाथारबाय माथोब्रा नोंलाय जिराय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बैसागु मोसानो थांनाया मोसानो नागारि सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बेरायहैदोंना नोंसोर उनाव माबाफोर बदनाम मोनबा बिमा बिफायासो दाय जागोन नोंसोरखौ आं दिनै गाराथ' सानैखौबो आयदै अमा राजानि फिसाजोखौसो लानानै बेरायबाय थानो मोनग्रा जादोंना नोङो खना खनला अमा राजानि फिसाजोखौसो लानानै बेरायबाय थाग्रा जादोंना नों आरो नोंलाय थङालि नोंखौबो गारा आङो बुनांलाना सानैखौबो दिनै गाराथ' आङो बेरायहैग्रा ना थङालि सेंग्राफोरजों हाजिहैग्रा मिनिहैग्रा आरो नोङो जौ सेरेब सोबखुमाग्रा जाखुमाग्रा लोंखुमाग्रा गारा आं नोंसोर सानैखौ दिनै गारा आङो नोंसोरथ' आंनि खोथाखौ मानिखानाय नंखाया आरो खेबसे जुदि नोंसोरखौ बेफोरबायदि मोनो आङो सासेखौ सेंग्राफोरजों हालाब हालाब मिनिनाय नुयो आरो सासेखौ जौ सेरेब सिगारेट लानाय नुयो नोंसोरखौ गारा आं मालायनि न'आवसो दोनहरगोन आं नोंसोरखौ मिथिबाय बैसागु मोसानो थिनहरदों मोजाङै मोसानो हाया मा बेलाय सेंग्राफोरजों हालाब हुलाब रायलायनाय सेल्फि लालायनाय फावगालि आरो नोंहाबो दानिफ्रायनो 8 बोसोरानो जायाखै जौ लोंनाय मा लोंनाय बिमा बिफायानो जौ लोङा बिमा बिफायानो जौ सिगारेट सोबा नोंहालाय बबेनिफ्राय सोलोंखो ओइ बबेनिफ्राय सोलोंखो नों आइ एम सरि आयै बेसेबां थगायजाबावनो आं नोंजों दा आं नोंखौ बोरै भरोसा खालामनो गावनि फिसाबाबो भरोसाखौनो खालामनो हाला माथो आं नोंखौ आं नोंखौ माथो फोथायनोनो हाला नारजि बुदांनि फिसा होननानै नोंखौ मानसिफोरा दाउटसो जासिगोन नोंनि आखला सोलायनोबा सोलाय बानलु बेदां नङाबा दोखो बानलु सेफ्लेगोन आं नोंखौ नोंसिनि थाखाय ना आफाया दा न'निफ्राय ओंखारलांबायना दावराव दावसिखौ हाथारा बियो मिथिबाय आरो बिफानि रागाखौ नुवाखै नोंसोरो थैफ्राम थामफ्राम बुजागोन जाय मानसिया रागा जोङाना बे मानसिनि रागा जोंनांगौबा थैफ्राम थामफ्राम बुयो मिथिबाय आरो माखौ जोंबाय थाखो फावगालि जल्दि ओंखाम ओंख्रि संहैथां थोरसि खालाय दङ सुहैथां आरो नों बानलु बेदां सिथ्लाया सिबिथां थां माबार नोंसिनि उदां जानायाना दिनै ओंखामखौ ओरैनो फ्रिया मोनजाया गावबागाव खामानि माव आरो जा बे अमा राजानि फिसाजोखौसो लाबो मारसिगोन ना मा जाखो अमा राजायाथ' मालाय बिजामादैखौ गोरजियासो लाखिनो होनबाय थायो गोरजियासो थानो लुगैबायदां आरो बे बानलु बेदाङा गोरजिया थानो थाखायसो आं फिसा हौवा खांदोंमोन ना अमा राजाजों खेबसे मोजां रायलायाबा जानाय नंला नङाबा दिनै फालथुसो जालांगोन मालाय मोजां मोनलायनाय गोसोथोलायनायखौ बोखायै आंहासो मेंलायलांगोन बे नारजि बुदाङाबो बहा थांलायखोथाय आयु नारजि बुदां फेबायबो नामासै मा फेनांगौ जाखोब्रा मिनिनो ओंखारबानो फेनाय जायो नामाब्रा आइ दुलुर माथो हायाव दामि बे जिरायहोजोबखो मानसिफोरखौलाय जेबो नङालै मादै बुहुमानो जोंनि न' अख्राङा जोंनि खम्बल आरो हायानो जोंनि बिसना नङा होमबा डायलगखौ खोनानाय बायदि मोनथारदोंलै माथो आंलाय मा खोनानोल'ब्रा नों गावनो बुंखादोंमोनबालाय ओइ साला बावसिया जालांथारबायलै आंबो बोरायनायखाय आइ दुलुर आयै मानसियानो जाला उन्दुना थाहैया मानो बुहुमानो जोंनि न' आयै आरो अख्राङा जोंनि खम्बल हाया जोंनि बिसना आरोलाय मायाव उन्दुहैबावनांगौ दे आं दे दा जौ फेनायखाय आं जेबो बुंथ'ला जौआ फेगाबासो बुंसिगोन आं जारिगोन आं नोंखौ दुमफाव
नारजि बुदां नोंहालाय जौ लोंफेरा दिनैलाय मा गोसो जाखो? मानसिनि जिउआवनो आं ओरैबायदि सोंजानो बायोलै गाज्रि मोना दे मादै। दे मोना। मानो लोदो जादों मानो हांफ्रों जादों बेखौ सोंजानो बिराद बायो आं। नोंनि महरा मानो गाज्रि जादों बेखौबो सोंजानो बायो आं। मानो होनोब्ला बोथोराबो सोलायबाय थायो, मानसिनि साननाय हनाय टेनसनफोराबो सोलायबाय थायो, बैसोआबो बारायलांबाय थायो, मालाबा लोमजायो साजायो। बेफोरबायदियावनो सोरबाबा हांफ्रों जायो, सोरबाबा लोदो जायो, सोरबाबा खुसिजों सोरबाबा दुखु दाहाजों रानथें जायो, सोरबाबा बेमार आजारजों लोदो जायो रानथें जायो। बेनिखायनो मानसिफोरा मालाबाबो डाइरेक्ट नों लोदो जादों हांफ्रों जादों होननानै दासों। सोंनायनि बदल नोंहा मा खबर, माब्रै दं, नों खुसियाव दं ना दुखुआव दं बेफोरबायदि सोंनांगौ। सैथो आंखौबा साला मानसिफोरा रावबो बिदि सोङालै नों मोजां दं ना होनो। मा खबर होननानै सोंब्लाबो मा होननानै खोन्थानो जानो, दुखुआव दं होनबाबो दुखुखौ सुखुआव सोलायगोन आरो, बेनिखायनो मोजां होननानै बुंफ्लायो आरो। बेनो थिग, मानसिनो दुखु सुखु मालाबाबो फोरमायनो नाङा। मानसिफोरा बुङोना दुखुखौ गुबुननो फोरमायबासो रेजें जायोनो। दसे समल' रेजें जायो, बिनि उनाव बे मानसियाबा मा सानगोन मा बुंहैगोन, सोरनि सिगाङाव मा खोन्थायगोन मा फाथा। आं बुंखायो दुश्मन मानसिया खाथि खालायाव थानाय मानसियासो दुश्मन जायो। असिनाखि मानसिया जोंनि मोजां गाज्रि जेबो मिथिया, खाथि खालायाव थानाय मानसियानो दुश्मन सुथुर, बिसोरनिफ्राय जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगौ। दे नोंसोर रायलायबाय थाथ'दो, आङो एसे ओंखाम ओंख्रि संहैनोसै। ओंखाम जालांदो दे नारजि बुदां आरो सन्थला। दे ओइ नारजि भाइ, नों दिनै जइन जाखाबाय, बिराद मोजां मोनबाय आं। दे चेयार्स। आयौहाय खर'खौलाय मानो गेद्दा मोनखो आंलाय? नोंना खर'आ गेद्दा नङा, नोंसो गेद्दा। आं हले खेंखारग्रासो नुदोंलै। फारमायजाय नारजि बुदां जादो लोंदो रंजादो ना मा बुङो? औ सन्थला भाइ। बिदामोन आरो सेंग्रा सिख्लामोन, नोंसोरनि पिकनिक जानायखौ आं दिनै धंस खालामाबा आंनि नामाबो दाउखा राजा बयनिबो खर'आव गाखोनानै गाबो गागा नङा। दिनैबा हले आङो बयनिबो खर'आव गाखोमारगोन। आच्छा बेटा, बहा थांनो नागिरलायखो नोंहालाय? पिकनिक जानो नागिरदों आं आफा। हारसिंनो पिकनिक जाहैनोसै होनबा नों? औ आफा, हारसिंनो पिकनिक जाहैगोन आं। मानो होनोब्ला हारसिंनाव सोलो थायोब्ला 100टा मानसिनि बोलोआबो खामानि होआनो ना आफा? साबास बेटा साबास, रोंदोंथ' आरो नोङो। बिदिनो सोलो गोरा जादै, बोलो गोरा नङाबाबो बोलोनिख्रुइ सोलोआ जोबोद खामानि होयो। अब्ला बिदिब्ला आं थांनोसै दे आफा। जागोन दे बेटा। दाउखा बेथाया बयनिबो खर'आव गाबोसिगोन बायदि मोनबाय आं दिनै गागानो। बोरो दाउखा आबाया थांबाय नामा? दासो माइ गाबनाय खोनादोंमोन आं। थांबाय मालाय माइ दामखावलि। हारसिंनो पिकनिक जानो ओंखारलांबाय, मा खालामहैगोन बेबा? दाउखा बेथासो बे, दाउखा बेथा, बयनिबो खर'आव गाखोनानै गाबग्रासो, सिन्था खालामनाङा नों। ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरखोब्रा देलाय मालाय? गावहानो देलायनोबो खोन्थायो आरो देलायबाबो देलाय मालाय बहा थांनो ओंखारदों जायो। देलायब्रा, बिदि नुसारलायनाय देलायनो होआखैना आं। खायफा देलायनोनो रोङा माबा नुसारलायनाय देलायो, लिपस्टिकखौबो माबा मोख्रा खिथुथां माथां फोनो, काजलफोरखौलाय आइब्र'फोरखौलाय गोसोम दागा दागि मोदायथां माथां। बेनिखायनो बुङो आं एसे जखानि देलायब्रा, देलायबाबो देलायनाय नुयि बायदि साफा देलायब्रा। बा हिनजावफोरखौ बिराद गोसो होनानै नायथारो नामा नोंलाय? सोर हिनजावा माबायदि देलायो, सोर हिनजावा माबायदि देलाया? मेगनानो बोरैबा दां नुखाथारोबालाय नायगोनथ' आरो। गोदाव सोराव। मानो गोदाव सोराव जानांगौ जाखोब्रा, मेगना दां नुयैलाय नायोब्रा। खिन्थु नों हले इदि दां बयबो गोजाननिफ्राय नुहुरलायनाय बायदि देलायनाङा दै। लिपस्टिक फोनबाबो गुस्ति कालार फोनब्रा, आरो पाउडार फोनबाबो एसे मिहिफोरखौ फोनब्रा, दाग्ला दाग्लि नांलायनायफोरखौ फोननाङाब्रा, आरो काजलफोरखौबो एसे स्रा आखिब्रा। ओइ फाग्ला जावलिया बोरनाय, हिनजावफोरनि देलायनाय मानायफोरखौ बिराद मोजाङै मिथिथारोथ' आरो। गदायानो देलाय नांग्रोसोमोन नालाय, बेनिखायनो मिथिथारदों आरो। नै गदायखौसो रायखांलायबायब्रा, मानो गदायखौ लाबोयोब्रा गेजेराव? होमबालाय मानोथो देलायनायनि खोथा बुंदों? आं देलायगोन आंनि गोसो, माबायदि देलायो देलायगोन। साराय खिथु बायदि नुयोना साराय गुफुर बायदि नुयो नुथोंसै। गोदाव सोराव। आइला जामाइला मोजाङै बुंबाबो माथो मानिथाराब्रा बेलाय हांग्रि मोनदियालाय। आदा? औ दावदै। आदा आंनो फैसा नांगौमोन। मानो नांगौमोन? आदा आंजों सोलोंफादों आयो। नोंनि रायलायनायखौ सोलायनोबासोलाय खोनासंनो बाथारबाय आं। आदा आं टाउनाव थानानैनो बर'खौनो बेबायदिसो रायलायग्रा जाबाय। गाज्रि मोनो नामा नों आंनि रायलायनायखौ? गाज्रिल' मोनो, खोनासंनोनो बायो आङो। थै ओंखारनाय बायदिसो मोनो खोमायाव। मोजां बर'नि रायलायनोबा रायलाय। आदा आं उन्दैनिफ्रायनो टाउनावनो बिदि थानानै रायलायदों, बेनिखायनो आंनि रायलायनाया सोलायला। जाबाय बेसेबां नांगौ फैसाखौलाय नोंनोलाय? आंनो बारा बुरजा फैसा नाङा आदा, 2000 हरबानो जागोन। मा 2000 बारा फैसा नङा नामा? आदा बारा नङाथ' आरो। मानो नांगौ 2000 गोजोन? नांगौ आयो आदा, हिनजावसाफोरनोलाय मानो नाङा जानांगौ जाखो? जाबाय दे जाबाय, हरगोन गुगोल पे खालामनानै हरगोन आं। जागोन दे आदा।
बे बिनानावखौबो ना फरायनोसो थाहैदोंना बेरायनोसो थांबाय थायो एसे ताल लानांसिगोन बे बिनानावा फरायनोसो थाहैदोंना बेरायनोसो सोलोंनो थाहैदों एसे नायनांसिगोन न'खरनि खामानि न'खरनि दावराव आरो समाजनि खामानि मावनानै बे बिनानाव दावदैनि फारसेसो नोजोर होनो मोनलां रा एसे नायखोमानांसिगोन আহিলা তুমি কিয় বেয়া পাম বহা বহা নাই মই আকৌ কিয় বেয়া পাম তুমি আহিছা সেইটোৱে মোৰ কাৰণে ভাল আচ্ছা দাউতে এটা কথা সুধো আমাৰ দুয়োৰে কথা তোমালোকৰ ঘৰত জানানে নকবা পিছত সকলো ঠিক হৈ গ'লে কৈ দিবা सोर दावदै दावदैयाहाय अमा राजानि बिनानावा सोर हौवाजों मेनै मुनु बेलाय खोनासंखुमानि बाल्ला दावसो देलाय मालायनि खोथा खोनासंनाया मोजां हाबा नङा आयौ बाला बेनिखायनो नोंखौ अनफ्लेनो लुगैयो नोंबो नारजि बुदां बायदिनो गियानिथार मालाबा नोंसोरखौ भगबानसो जासिगोन बायदि मोनो आं गियानानो बांद्राय दंथारोना नोंसोरनाव थोद भगबाननि जायगाखौ लानो हायो नामा बुंबाय आरोहाय गियानि नालाय আচ্ছা দে দাউসে দেলাই नों जिरायथ'दो आं अर्डार खालामैनि ओके হৰকান্তে তুমি কোৱাচোন তোমাৰ ঘৰত আমাৰ কথা জানানে নাই মই এতিয়ালৈকে একো কোৱাই নাই আয়ো বালা ফাৰু জাগাছ নামা বেলাই এই सोर गुबुन हारिनि सेंग्राजों मेने मुनेहाय आंनि लोगोसो बियो लोगोना सब मिथिखायो आं नोंनि मेजेनायसो नङा होमबा गुबुन हारिनि सेंग्रा मेजेदों आरो नों गुबुन हारिनि मानसिजों थांनानै गादब जानो गाग्लि जानो बसु जानो दानथार जानो फ्रिज सिङाव सोनानै दोनजानो दासो बेलाय गासिबो गुबुन हारिनि मानसियानो गाज्रि जाजोबा मोजांबो थायो आसा बिदि होननानै नोङो बर' मानसिजों हाबा जाला होमबा बे आंनि लोगोसो सासे मानसिया बोरैबा लटारि गेलेनो मोजां हौवा मोनफ्लांनो हागौ नाथाय गासिबो मोनजोबा मिथिबाय गोबाङानो खस्थ' खालामनानै रायजो जानांदों बखिजानो गिनानै सोरबा खायनांदों सोरबा बुथारजादों मिथिबाय बेनिखायनो गावबा गावनि हारिजोंनो जानांगौ जुदि हारिनि सेंग्रा मोनाखैबालाय माबा मोनसे खामानि मावदो आरो करियान सेंग्राफोरजोंनो चाइनानि सेंग्राफोरजोंनो हाबा जाहैदो बिसोर एसे अनसिनबावगोनसो नोंखौ बिसोरखौलाय बहा मोननांगौ जाखो बे करियान सेंग्रा थाइलेन्डनि सेंग्रा इन्ड'नेसियान सेंग्राफोरखौ बहा मोननांगौ जाखो बिसोर जोंखौ नायफैनानै बेखौ आंबो बुंनो रोङा अब्लाबो गुबुन हारिजों दा हाबा जारि मंगलियान हारिनि सेंग्राफोरजों हाबा जाबाबो मिथिबाय मंगलियान हारिनि जेसेबां सेंग्राफोर दं हाबा जाबानो जाबाय आरो अबेबा मोनसेखौ नायनानै नङा होमबा जेबो मंगलियान हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जायोब्ला नोंखौ आंनो नोंनि खानायखौ हमनानै बुद्रुगोन बे आंनि लोगोसो দাউদৈ কি কৈ আছা তোমালোকে আমি একো খোৱা থৈ নখোন মাজত সোমাবলৈ হোৱা এইটো আকৌ কি কথা হ'ল মই ভালকেহে সুধিছোঁ একো ভালকে সুধিব নালাগে আমি দুজন কথা পাতিছে খাজা লাগিছে दाउसो देलाय मा जालायखो नैबे अमा राजानि बिनानाव दावदैया गुबुन हारिनि सेंग्राजोंसो लाइन मारि फैदों आरो हरकान्त बला यार পৰা যাও অ'কে ব'লা मा जाखो दाउसो देलाय नुबायना दावदैया गुबुन हारिनि सेंग्राजोंसो मेने मुने उनाव थगाय जाबासो मिथिगोन दा बिनाय मोनाखै बियो सानसे मोजां माने सानफ्रामबो मोजां जागोन बायदि मोनथारदों बाल्ला बाला अमा राजानो खोन्थायनि आं आच्छा दे दाउसो देलाय रागा जोंबाय थानांला जोङो डेटिंआव फैदों नालाय जोंनि डेटिंखौ मोजाङैनो हगारहरनि आयौ बाला नंगौथ' आरो जोंहा सानैयासो मालायनि खोथाखौ लानानै दावराव दावसि जाहांथारनायसोमोन इट्स अके जेबो नङा नोंबो बर' हारिनि खोथा साननानैसो बुंदों नङा होमबा आच्छा बेफोरखौ बाद हो गुबुननि खोथाफोरखौ जोंहा जों सानैनि खोथाखौ साननांगौ जागोन दे अब्लाबो अमा राजानो खोन्थानानैसो गारगोन आं बाल्ला सोर गुबुन हारिजों गोसो थोलायदों बे दावदैया हेलौ मा जाखो दाउसो देलाय अमा राजा नोंनि अफिसाव थांगासिनो दङ आं मानोब्रा मा जालायखो नोंहालाय आं अफिसाव गैयाना आयौ बाला बोरै थगायखायो थोद साला आयौ बाला राजनितिनि मानसिफ्रा इसेबां थगायसुला आरो दिनै मेगनजोंनो नुबाय आं ओइ डायलगाजि बन मानो फैदों बुं मोजांनि थाखायसो फैदों मिथिबाय नोंना दावदैनि थाखायसो मा हौवा सिलायलायदों नामा बाल होनदों बाल होनलायाव गैया आं जायखिजाया बुंलाय नोंसोर हौवानि थाखाय दावराव दावसि जालायखोबा माथो गासिबो समा हौवा हिनजावनि थाखायल' दावराव जादों साननाङा मिथिबायना
आं दावदैनि थाखायसो फैदों बेयाव हौवा सोलायनो थाखाय फैदों दासान बाथुमस एमएलए आच्छा बुं मानो फैदों दे खोन्था दावदैयाना बर'खौ गारनानै मंगलियान हारिखौ गारनानै गुबुन सेंग्राजोंसो मोजां मोनलायदों मिथिबाय ना नंगौना नङाब्रा आं आंनि मेगनजोंनो खोनादों आरो खोमाजोंनो नुदों आच्छा खोमानि जायगायाव मेगननि जायगायाव खोमाया दङ होमबा नोंना थिक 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 है बाल जावबाय थानाङा खालि आं बेखौल' खोन्थानो फैदों आरो बाथुमस नंमारगौ नामाब्रा दावदैया गुबुन हारिनि सेंग्रासो मोजां मोनदों साला आंनिफ्राय फैसा 2000 लाना थांनानै बिदिसो ना बियो र दा हराव नोंनि प्यार महाबातखौ ओंखारथारगोन आं सोरजों नोङो गुलु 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 हा दावदै